गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै नोंथांमोननिसिम आंनि साबायखर आरो अननाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोना आंनि बे 1 नं बुराफखर बर' गुदि फरायसालियाव फैनानै दिनैनि 26 जानुवारिजों लोगोसे सरासति गियाननि सरासतिजों लोब्बा लाखिनानै जा हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव आंनि फरायसालियाव फैनानै नोंथांमोना रादाब बुथुमनो फैनो थाखाय नोंथांमोननिसिम गिबि साबायखर थाबाय। दा गिबियावनो आङो बुंनो सानदों, दिनै जोङो 1 नं बुराफखर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै आङो बे गामियाव थानानै एबा बे गामियाव आं फरायसालिखौ फोरोंनानै आं जोबोद मोजां मोनदों। जोंहा ओरैबायसा समयसा जादों, बेयाव जोंनि जिथु सरस्वती फुजा बेफोरो बोसोरफ्रामबो गाजा गोमजा जायो। जोंनि फरायसालिया 1990 मायथाइयाव गायसनजानायमोन आरो लोगोसे बे समनिफ्रायनो आङो बे 1990निफ्रायनो आङो दिनैसिमबो बे फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि हिसाबै दङ। आरो लोगोसे जोङो बे 1990निफ्रायनो जोङो सरस्वती फुजाखौ फालिबोगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दुखु गोनां आंनिया बेल', आं नोंथांमोननि सिगाङाव रादाबनि सिगाङाव फोरमायनो सानदों। दिनै जोङो बेसेबांबा बोसोर जाबाय, 32 बोसोर जाबाय आं बेहाय। नाथाय दुखु गोनाङा बेनो, आंहा गोदो बेहाय बे गामियाव गुबुन जाथि दंमोन, हारसाफोर दंमोन। दा बे हारसाफोराव आङो 2 बोसोर क्लास खालामदोंमोन। बेनि उनाव जोङो एक्सट्रा बर' मिडियाम बानायदोंमोन। बर' मिडियाम बानायनानै जोंनि फरायसालिया 1914सिम भेन्सारावनो दंमोन। उनाव 2013आव जोङो बे फरायसालिखौ गभर्नमेन्टनिफ्राय जोङो स्वीकृति मोननाय जादों एबा गनायजानाय जादों। दा बिनिफ्राय जोङो मोनसे दुखु नांनाया बेनो, दिनै आङो बे फरायसालियाव मावदोंब्लाबो आंहा गोजोननाय गैया। मानो गैया होनबाथाय दिनै आंनि नोंथांमोना नुदों आंनि थासारिफोरखौ। बे थासारिफ्रा एसेबां बोसोर जाबाय, दिनैसिम बिल्डिं गंसे गैया। आरो बे गैयैनि ओंथियानो जादों माने सरकारा जोंखौ नोजोर होआखै। मानो होनबाथाय बर' मिडियामफोरखौ दानि जिथु सरकार, दानि जिथु बिजेपि सरकार, दिनै बर' स्कुलखौ गंसेबो दिनैहाय नायफिनाखै। जायनि जाहोनाव जोङो सानजा रायजोनि मानसि, दिनै बिटिआरथ' बाद दोन, जों सानजा रायजोनि जानानै दिनै जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ एबा बिजेपि सरकारा दिनैसिम जोंनो हराखै। नाथाय जों नुनो मोनदों दिनैनि दिनाव दिनै गुबुन गुबुन एसामिस मिडियामफोरनो दिनै जों जाय 2013नि जिथु गभर्नमेन्ट जानाय स्कुलफोरनो दिनैहाय बिल्डिं होदों, सरकारि न' होदों। नाथाय जोंनो बर' मिडियामनो दिनैसिम रावनोबो होनाय जायाखै। दुखु गोनाङा बेनो, आंहा दिनै जोंनि जिथु पलिटिकेल, जिथु जोंनि राजनितिक, बे राजनितिकनि सायाव आं एसे बुंनो सानदों। बिथांमोनाबो दिनैहाय जोंनि बर' मिडियामखौ बर' मानसि जानानै दिनै नायसनाखै गंसेबो फरायसालिखौ। मानो नायसननो हायाखै? दिनै जों नुदों पन्सायत, जिल्ला परिषद, IDDP चेयारमेन, BKW, दिनै जोंखौ BKआथ' मैया दाखालिसो, अब्लाबो जोङो दिनैहाय पन्सायतनि राजत्वखौ मोन्दों, IDDPनि राजत्वखौ मोन्दों, नाथाय जिल्ला परिषदखौ जों दिनै मोनाखै। नाथाय गुबुन पन्सायतफ्राव जों नायबाय, सिमेन्ट पन्सायतखौ नायबाय जोङो, गंफ्रामबो माने जिथु बिल्डिं, गाज्रि बिल्डिं, दिनै बिसोरो माने बोरैहाय बानायदों पन्सायतफोरनिफ्राय, बोरैहाय बानायदों बिसोरो। नाथाय जोंनि बर' मेजरिटि थानायाव, बर' प्रेसिडेन्ट थानायाव, बर' काउन्सिलर थानायाव, बर' मेम्बार थानायाव दिनै जोंनो मानो नायसननो हायाखै? ना सोलोंथाइया बर' समाजनि थाखाय गिदिर नङा नामा? दिनै सासे गथ' फोरोंनांगौब्ला, सासे गथ'खौ जुदि फोरोंब्ला बेराफारसेनिफ्राय जोंनो थासारिखौ मोजां नांगौ, जनो मोजां नांगौ, न' मोजां नांगौ। नाथाय नोंथांमोना नुदों, आं नैबे स्कुलाव नोंथांमोना थेलेब न' नोंथांमोना नुदों। दिनै बे थेलेब न'आव आं दिनै 44 स्टुडेन्टखौ आं फोरोङो। गासै 6टा क्लास जायो। क, 1, 2, 3, 4, 5। नोंथांमोना नायदो, बे न'आव दिनै आङो माबायसा फोरोंना दङ। होमबा बिनि थासारिया मा जागोन? बिनि गथ'फ्रा मा रोंगोन, मा हागोन? दा बेबायदि जादों माने। ओंखायनो जुदि जोंनो नैबे चेनेलजों जुदि बयबो मिथिलायोब्ला, जोंनि बर'फ्रा, जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे बे जोंनि सोलोंथाइनि जिथु बिथिंखौ नोजोर होयोब्ला नायनांगौ। गंबेसे स्कुल दं? 2013निफ्रायनो जों बन्सित'। 2013आव जाय स्कुलाव मोनदों, दिनैसिम बिल्डिं गंसे मोनाखै। नाथाय गुबुन जाथिनि स्कुलफ्रा बिल्डिं जाजोबलांबाय। दिनै जों सरखाराव थांदों, सरखारावबो मोनाखै जोङो। आं दाखालि बावैसो MLA निफ्राय, DO बायद'निफ्राय फवार्डिं लानानै गुवाहाटिसिम हैदोंमोन। नाथाय केन्सेल खालामना होदों। गावसोरनि हारसा मिडियामनिखौल' माने 6 खान लाबोदों, खिन्थु बर' मिडियामखौ गंसेबो सोजायाखै। होमबा बेसेबां दुखु गोनां बाथ्रा। दा बेफोरखौ लानानै आं दुखु मोनदों। आरो लोगोसे दिनै बे स्कुलनिफ्राय दिनैहाय रेकर्ड, आंनि जिथु फरायसालिनिफ्राय रेकर्ड, नोंथांमोना नुगोन, मिथिगोन। दिनै रेकर्ड ब्रिटिश फरिखायाव बोसोरफ्रामबो पास जायो। होमबा मानो जादों? मानो जादों? बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। दिनै जों बिराद नाजादों,
खिन्थु नाजानानै मा जानो हेडमास्टारा एबा गाहाय फोरोंगिरिया नाजाना मा जानो दिनैहाय समाजा नाजानानै मा जानो जोंनो पलिटिकेलनि मानसि नांगौ समाजनि मानसि नांगौ समाज दैदेननाय मानसि नांगौ नोजोर होनाय मानसि नांगौ नाथाय जों दिनै नुनो मोनाखै जोंहा गाबनाय फैदों दुखु फैदों आं नोंथांमोननो बुंदों नैबे न'आ आंनि दिनैहाय कृष्ण दैमारि नोंथांमोना जायखौ मिथिगौ खोमा कृष्ण दैमारि आइडेन्टिफिनिफ्राय होनाय 50,000 दिनै बे 50,000नि हरनाय कृष्ण दैमारिनि न'खौ आं दिनै फोसाबबाय थायो नोंथांमोना नुदों दिनै जोंनो आन्दलन गाथोननो हरो 10,000 नै दाखालि बेखौ 10,000 हरदों आंनो बेखिनिखौ आं 10,000 बानायना लादों क्लासरुम बानायना लाजादों आङो दिनैहाय आरो किसुमान बुस्थुखौ आं डेक'रेसन खालामना जादों थिग बेबायदि आं बिराद अलखदाव गोलैना दङ बेखायनो आं सानदों जोंनि पलिटिकेल लिडारफ्राबो जोंखौ नायफिनो जाहाथे सुबिदाखौ जोंनो होयो स्कुल स्ट्राक्चारखौ जोंनो होयो माने थानो जानो एबा फरायनो जुदि होयोब्ला जों मोजां दिनै खुगा खुगाल' बुंबा जाया मेल मिथिंल' बुंबा जाया सोलोंथाइया मोजां जानांगौ खिन्थु सोलोंथाइया बोरै मोजां जानो बोरैहाय मोजां जानो गथ'आ ज'नो चेयार टेबोल गैया गथ'आ जुदि नोङो न' गैया बिराद दुखुना दाखालि नैबे जोंहा बिधानजुलियाव आंनो दिनैहाय आं नोंथांमोनाव दहाय नुदों खोमा बिधानजुलिखौ माने दा जोंनियाव बेयाव सासे पलिटिकेल लिडार दङ बिथाङा बहुद अनसायबाय आंनो मनज बसुमतारी जायखौ बुङो दिनै बिथाङा आंनो बिबानो हरो बिथाङानो आंनो बिबानो माने दाखालि फेन होदों फेन सुबिदा गैयामोन बिथाङा बाउन्डारि वाल लाबोना होफैदों आंनो बाउन्डारि होफैदों बिथाङा डेस्क बेन्स गैयामोन डेस्क बेन्चखौ बिथाङा होदों थिग बेबायदि जुदि सोरबा अनसायबयोब्ला दा बिथाङाथ' सासे पलिटिकेल मानसि नङा बिथाङा सासे थिखादारसो दिनै बे थिखादारानो जुदि बिदिखौ माने सुबिदाखौ होनो हादोंब्ला दिनै पलिटिकफ्रा मानो होनो हाया आं ओंखायनो बुंदों पन्सायतनि जा बिबान मोनगिरि जाय जिल्ला परिषद बिबान मोनगिरि जाय आइडिपि बिबान मोनगिरि जाय सोरबा माबा मोनसे पलिटिकहाबो नायनांगौ बर' समाजखौ बर'नि सोलोंथाइखौ नायनांगौ बर'नि स्कुलफोरखौ नायनांगौ बर'नि न'फोरखौ नायनांगौ दिनै फोरोंनाय सुबिदा दंना गैया डेस्क बेन्च दंना गैया थिग बेबायदिखौ आं लुबैजादों आरो माने दा आं जा हक नोंथांमोना दिनै आंखौ फैनानै दिनै खबर लाफैनो थाखाय नोंथांमोनसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आङो नाजागोन आरो आंथ' बे फरायसालियावनो बे गामियावनो दिनैहाय आङो 32 बोसोर जाबाय नाथाय आं बे गामिनि आबहावाखौ आं जोबोद अनसायनाय मोनो जोबोद मोजां सापर्ट होयो आंजों बयबो बुङो आंखौ अफिसफ्राबो बुङो আপনার स्कुलটো খুব ভাল আপনার स्कुलটো এনেকুৱা कन्डिसन আপুনি খুব কিবা राखे खिन्थु आं निजेनि रांजोंबो आं माखासे गारनांगौ जादों आरो समाजाबो आं दिनै एसएमसिफ्राबो होनांगौ जादों दिनै सासे सानै गामिनि दैदेनगिरिफ्राबो जा एसे आंनो अनसुंथाइ होयो दा नोंथांमोना दहाय नुदों अनसुंथाइफोरखौ मा होदों थिग बेबायदि आंनो माखासे औवाबाबो अनसुंथाइ होयो रायजो राजाया बेखायनो आं दिनै बे स्कुलखौ फोथांदों दा चिलड्रेन पार्क बानायदों अनसुंथाइ होदों बेबायदि माने फिसा फिसा अनसुंथाइ होदों खिन्थु दिनैहाय जों गिदिर पलिटिकेल लिडारफोरखौ नुदों खिन्थु जोंनो स्कुलखौ नायसनाखै दा मेन माबाया आंना बिल्डिंनि थाखाय जाना दङ थाखो खथाया गैया आंना हल मिथिबायना बेहाय 41 स्टुडेन्ट दस्रानि फरायसालिनि फरायसाफोरा खमायो खिन्थु आंना बारायसो नोंथांमोना मिथिनो हागोन दिनै आंनाव बेयाव बे 1 नम्बरा भकतनिल' गैया बेहाय काहा गहपुरनि दङ काहा बिबार दं काहा उलुनि दङ काहा उलुसाफोरनि दङ मिसिं सेन्टार फरायसाफोरसो दं आंनाव नोंथांमोना फोथायगोन नामा मिसिं सेन्टार फैदों मानो फैदों बेयाव हेडमास्टारनि एबा गाहाय फोरोंगिरिनि हयथ' अबदान हयथ' रायजो राजानि एसे अननायखौ मोननासो फैदों दा बेखायनो आं सानदों दिनैनि बे चेनेलजों जाहाथे जाय नायो जाहाथे आंनो अनसुंथाइखौ माबा मोनसे हरो नामा बिल्डिं गंसे नांगौ सोर मावथो खिन्थु बिल्डिंफ्रा आंनो नांगौ जाना फैदों आरो माने दा बिल्डिंनि थाखाय आं बहुत प्रब्लेम जादों खिन्थु आं जा मावनो नागिरदोंमोन दिनै आं आसखान्दा जागासिनो दङ बिल्डिंनि थाखायनो थाखो खथा मोजां गैया दिनै नोंथांमोनाव आं रोजा रोजा बेनार बानायला जादों मोनफ्रोमबो माबा वाल पेन्टिं खालामनायखाय आं बेनार बानायो आङो बेनार बानायनायाव आं बेयाव माखासे निजिनि पकेटजों थाखा नांदों सरकारा जोंनो मा होयो इसे एला थाखा होयो जोङो बेखौ माने माबाहैनो हाया दा माखासे बेनार जों बानायनांगौ जायो दा बेबायदि आंहा बहुद खैफोदाव गोग्लैना दङ दिनै आर्ट फिलिं खालामनो हाया आं मोनसेबो दा बेबायदि जाना दं आरो दा बेनि थाखायनो नोंथांमोना दिनै आंनि बे फरायसालिखौ माने दिनैनि जिथु 22 जानुवारि आरो सरासति लोब्बा लाखिनानै दिनै नोंथांमोना जाहा रादाब बुथुमफैदों बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आं बेखिनिखौ बुंनानै गोजोन्थों